फैनानै दा मालबारि माल बाजार सरि फैनानै दा वेस्ट बेंगलनि माल बाजार मोनफैबाय थ' दा एसे खोमसिनो हासिगौ बेनिखायनो भिडिअखौ बावनो खालामनाय जाबाय थ' साहा बागान बिराद गिदिर बेंगलनि साहा बागाना एसे गुसुसिन जाबाय बोथोरा मोनाबायबो मोनाबाय माने बेलासि जाबाय गुसुआ एसे जाबाय मिथिला मा जायगा मोनफैखो नाथाय सालायनो बहुत मजा मोनगासिनो बिराद मोजां मोनदों जोंहा लोगोफ्रा माथो माब्लाबानो सिगाङाव दंफैयो नुस्लाबलायबावाखै खोमसिहांबाय जोङो दार्जिलिंसिम सौहैनो थाखाय जोङो 2 आवार नांबावगोन दाबो आं फैलालै आरो लै जोंहा एखेबारे दार्जिलिंखौ दाबो मोना आथिं सानानै दसे खोमसि नुदों दार्जिलिं सेराव दं दार्जिलिं खाथियाव like 15 किलोमीटर लेफ्ट 15 किलोमीटरल'सै दार्जिलिं सहैथारसिगोन जोङो आठटानि सिगां ना आठटा जाहैगोन फाइनालि जोङो दार्जिलिंआव मोनफैबाय दा जोङो डिनार खालामनो नागिरदों बयबो जों बयबो डिनार खालामसिगोन दा नैबे मालप'वा जादों खाराब्ला माबा फरविलद्राय नङाबा जानाय नङा जाखांजोब्बाय बिराद जाबाय दासो मोजां मोनबाय दे बिराद जाबाय अमाथ' जाखांजोब्बाय अमाथ' मोनजायाखिसै अमा आसामोन थेवबो उखैनायाव अमा थमाखौ बारा माबाया नै पियासा 80 थाखा किल' पियासा 80 थाखा आग्लायहोजोब्बाय बिसोर लांफानो नामा दासो जाखानानै फैदों लोगोफोर बिराद जाबोबाय दार्जिलिंनि ओंखामखौहाय न'आ जाबाय जोङो बावहाय सफैदों 8 o'clockआव सफैदों जों बावहाय 8टायाव सफैदों ओमफ्राय सफैखांनानै जोङो हटेल बुकिं खालामफैबाय बुकिं खालामखांनानै रुमाबो मोजांखा लाबाय ओमफ्राय जानायखौबो बावनो अर्डार होबाय बावनो जाबाय ओमफ्रायहाय जाखांनानै बाखांनानै दा एसे माबा गाबोननि प्लेनिंखौ एसे
डिसकासन खालामबाय दा 50%आनो जाबाय 50%आव गाबोन खालामजोबसिगोन आरोखि ओमफ्राय गाबोन सानराइज जों दा जे जायगायाव दङ बे जायगानिफ्रायनो सानराइजखौ नुहुरो होन्दों जुदि वेदारा मोजांबा थ' गाबोन नायसै फुङाव मा जायो ओमफ्राय दिनैनि राइडिंआबो मोजाङै मोजां जानानै थांबाय मोजाङै मोजां सफैबाय जों दार्जिलिंसिम गाबोनबो आसा खालायो मोजाङै मोजां जागोन जोंनि जार्नियाहाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै